हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि सिगाङाव माखासे ब्रेकिं निउज होनो लानाय जादों दा बे बेलायावहाय सानसेनि गोबांथार जथायनाय नुनो मोननाय जागोन बे हिसाबै फार्स्टआव नुनो मोनगोन नोंथांमोनहा जे जरहाट पुलिसा गारि सिखाव हमनो हानाय जादों होनदों दा थांनाय 3 सेप्तेम्बर खालि गंसे गारिया स्कुटिया बिग बाजारनिफ्राय गोमादोंमोन होनदों आरो बेखौ मोहम्मद रेना आली बिथांनिफ्राय हमनो हानाय जाबाय होनदों दिनैजाय दा गोजोनथाव खौरां जरहाट पुलिसनिसिम साबायखर बावनो नांगोन बेनि थाखाय बेनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन धुबरी पुलिसा आयेन बेरेखायै सोलिनाय फालांगिरि हमनो हानाय जादों होनदों गलाकान्स पुलिस स्टेशनावहाय गासै 10थासो कार्टुननि इलिगेल जौ लानाय गंसे अट' गारि हमनो हानाय जादों होनदों आरो फारसेथिंजाय नैथियाव नुनो मोननाय जागोन सागलिया पुलिस आउटपस्टनिफ्राय गंसे ट्राकआव थांखु लानाय आरो आसामसिम बारबोबाय थानो नाजानाय गंसे ट्राक हमनो हानाय जादों होनदों दा बेनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन दुखुनि खौरां साफ्रोमनिबो बियो फेभरेट एक्टर जानो हागौ बिथाङा जाहैबाय नोंथांमोना नुनो मोननाय जादों तेलुगु एबा खोला भारतनि मुंदांखा तेलुगुनि फावखुंगुर जयप्रकाश रेड्डी बिथाङा गैलिया होनदों बिथाङा दिनैहाय थैनानै थांबाय आरो बिथाङा थैनाय समसिम 74 बोसोर बैसो जानानै थांबाय होनदों बेनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन जे मोनसे जोबोद गरम सोलिबाय थानाय बावैसो सान सिगांनिफ्रायनो सोलिबाय थानाय मोनसे खौरांनि फिनजाथाय नोंथांमोना नुनो मोननाय जागोन सुशांत सिंह राजपुत थैनायनि थाखाय दायबिजिरनायाव सरजाबफानाय रिया चक्रवर्ती बिथांखौ ड्राग्सजों सोमोन्दो थानायनि थाखाय दिनै एनसिबिआ हमनो हानाय जाबाय होनदों आरो बिथांखौ मेडिकेल टेस्ट खालामनो थाखाय दैथायहरनाय जागोन होनदों दान्दिसे समनि उनावहायनो खौराङा सोलिफुगासिनो दङ नोंथांमोनहा नायनो गोसो दंब्ला डिसक्रिप्शनाव लिंक दं बेयाव थानानै नायनो हानाय जागोन बेनि खौरांनि बागै दा बेनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन नाम्बार 5 बाहाय दङ डिमापुरनि UNV कल'नि साखाथियाव बमा बेरफ्रुनाय जाथाय जादों होनदों आरो बे बेलायावहाय 4 जोखोम आरो सासे थैना थांदों होनदों नोंथांमोना नुनो मोनदों डिमापुर पुलिसनिफ्राय बेखौ टुइट खालामनानै होनायाव नुनो मोननाय जादों बाहाय सासे थैना थांबाय होनदों आरो 4आ इनजुर्ड जाना दङ बेनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन दिनै डक्टर भुपेन हाजरिका बिथांनि 94थि जोनोम सान होनदों आरो बे 94थि जोनोम साना आसाम नाङैनो बयजोंबो फालिजादों बिथांनि जोनोम साननि थाखाय गाहाम हामलायनाय जासिहरदोंमोन रायजोफोरनिसिम मानो होनोब्ला बिथाङा गैलिया बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन नाम्बार 7आव दिनै क'क्राझारनि खायसे ओनसोलफोराव मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा आबादारिफोरजों लोगो हमलायदों आरो आबादारिजों लोगो हमनानै बिथांमोना एम्फौ जानाय माइ आबादनि सायाव नायबिजिरदों आरो बिथांमोनहा आबादारिफोरनो एम्फौ बुथारग्रा मुलि राननानै होदों होनदों नोंथांमोना स्क्रिनशट लाबोनायखौ नुनो मोननाय जादों दा बेखिनिमोन एसेनोसै गुबुन खौरांफोरखौ नोंथांमोना उननि समफोराव नुनो मोननाय जागोन गोजोन्थों।